खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा न'खराव गोदानै सिजौ गायसननो नागिरदों आरो लोगोसे गोदानै बाथौ बेरा हेबनो नागिरदों दा नोंथांमोना माबायदि सिजौ गोदान गायसनगोन बेरा हेबगोन नोंथांमोना फारि भिडिअखौ नायलांदो माबायदि जायो आरो लोगोसे मोनसे खोथाखौ आं बावबाय थायो नोंथांमोनखौ बुंनो अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना एसे साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो अब्ला नोंथांमोना माबायदि भिडिअखौ फारि नायलांदो दिनै जोंहा बाथौखौ दुमगासिनो जाथारसिगोन आरो गोबां खामानि दंबायो हेबगासिनो नै गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै दंफैजोबो लोगोफोर जोंहा दिनै सिजौ गायसननायाव गोदान बाथौ बेरा हेबनायाव रायजो राजाफोरनो केसारिबो जाहोनो नागिरदों केसारिसो दै इसिबां आइटेम गैया माबा केसारिखौ दालि होबाय आलु होबाय फुलकबि होबाय बादाम होबाय किसमिस होबाय सयाबिन होबाय बेखिनियाल' आरोना बेदरथ' जानो मोना माने मोनोमोन होनबाबो माने बाहायनो होनाय खान्थि गैया आरोना गामियाव जोंना ओंखायनो जों होआसै आरो जोंहा संगासिनो नायलांदो बेबायदि दा जानायखौबो देखाय नायदो नै जोंहा संगिरि महरै बिथां मनुज बसुमतारिया दङ बिथाङा गामिनि हाबा हुखा मोनफ्रोमबो फुजा फोरबोफ्राव संनाय खावनायाव बाहागो लायो लोगोसे दामनाय देनायावबो बाहागो लायो बेनो मोनथारसिगोन मोजां संथार आं खस्थ'थ' मोनदोंना संनायाव मोनखासिगोन गरमनो हाव हावनो अर खाथियाव थानाया उफाय गैया संदो माथो खालामनो बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम खाम जथानि गाबनाय देंखोजों सिफुं सेरजानि रिंनाय देंखोजों सिबिगोन सानजा बर'नि बाथौसालियाव बोराइ बाथौखौ आलो गोजोन सिबिगोन जों खाम जथानि गाबनाय देंखोजों सिफुं सेरजानि रिंनाय देंखोजों सिबिगोन सानजा बर'नि बाथौसालियाव बोराइ बाथौखौ आलो गोजोन सिबिगोन जों सिबिगोन बाथौ धोरोम
बाथौ धोरोम बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम आफानि दै गोथारजों जों बरायगोन सिजौ सिजौ गोथारै आफानि दै गोथारजों जों बरायगोन सिजौ सिजौ आसार गोनां मोन्थोर रायसनना जों सिबिगोन बोराइ बाथौखौ आलो गोजोन लाखिगोन जों सेरजा खर'नि बाथौसालियाव बोराइ बाथौखौ खुलुमगोन जों गोथारै आफानि दै गोथारजों जों बरायगोन सिजौ सिजौ गोथारै आफानि दै गोथारजों जों बरायगोन सिजौ सिजौ आसार गोनां मोन्थोर रायसनना जों सिबिगोन बोराइ बाथौखौ आलो गोजोन लाखिगोन जों सानजा खर'नि बाथौसालियाव बोराइ बाथौखौ खुलुमगोन जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम सिजौ बरायनानै नोंखौ लाना फैदों आफा थाबाय थादे आफा नोङो जोंनि न'खराव सानजा खर'नि बाथौसालियाव गोथार सिजौ बरायनानै नोंखौ लाना फैदों आफा थाबाय थादे आफा नोङो जोंनि न'खराव सानजा खर'नि बाथौसालियाव बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोम बाथौ
मा मोनजाखो आजा? हा? मा मोनजाखो? ओमफ्राय? नै लोगोफोर जोंना आर'जनि हाबाफारिया जोब्बाय। बोरायबा बुरिबा नायनो थाथोंसैब्रा। नै बोरमा फिसाया ओइ लोगोफोर जों गामिनि सेक्रेटारिया गाहाय नेहाथारिया बिराद गिदिरखा मानसियाबो। 지금 자식이네. लोगोफोर जोंना नै मालाय केसारि जादों बिनानावमोना। दिनै मोनसे खामानि दंमोन, बे खामानिनो केसारि आरो। जानोबा बांसिन जाबाय गथ'आ गैथारा नालाय जेबो। मा मा होदों नों नुदो बेयाव मा मा दं? बादाम दं, सयाबिन दं, किसमिस दं, आलु दं, दालि दं, बानलु संख्रि माइरं, कबि दं। बिराद गोथाव जादों खिन्थु। सोर संनायथाय? मा थादेरबा मोजां जागोन? बेयाव मटर गरनैसो, ओमफ्राय गाजर एसे लथ'फा लथ'फा एसे। बिदि आरो ना। ओमफ्राय फुलकबि बिबार। फुलकबि होदोंथ'। जोंना बे आंनि बिसि सिनायनो हाया नामा? या नैबे आंनि आइ। एफा गुदुं होनबा आयो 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 एसे एसे माबा आजा एसे माबानानै जा बानलु होनोथ' आरो जानानै दै लों। आयो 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 गोथावनो। बानलु जाबा सिंग्रा देरोना। दे जादोलै माहिर। जागोनथ' आरो लोगो दे। बोलो गोराया बोलो गोरा बियो बोलो गोरा बोलो गोरा केसरिखौ जाबाय लोगोफोरनो।
रहिम संख्रिथ' नाङाखैना बारा नाङाखै दा बिनाजों संख्रिखौ Beda. Sari beda.